हा हुनि समस्या लामा दालांनि समस्या बेखौ प्रमिला रानी ब्रह्मआ मोनसेबो मावफुङाखै। दा माबा लामा सामानिल' खोथा नङा हिनजाव माहारिनि थाखायबो बियो माबा बायदिसिना होनो हायाखै। मा होननो रोंगौ होनफेराना आङो मोनसेबो मोनथायानो गैखाया हारसिं होननानै मावरिया होननानै होफेरखाया। फरायनायनि मुङाव एसे एनै रां बिहैबाबो फाइनालि बिसमुरिनिखौ माबा मांकि होननानैसो रायहरो, मोख्रा होननानैसो रायहरखायो। खुलुमबाय, बड'लेण्ड बुब्लि नायगिरि नोंथांमोनखौ गासैखौ बरायना लाबाय। नैबे समाव आङो बिसमुरिनि आन्दाराव थानाय नैबे पाबुआजरा गामियाव आं दंफैयो। दा बेवहाय नोंथांमोननो नैबे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोनजों नैबे समाव आं रायजो राजाजों सावरायनो नागिरदों। नैबे पाबुआजरा गामिनि सुबुंफोरजों दे फैबाय थानाय बिसयखथियाव बिथांमोना माबेबायदि बिजाथिखौ बिथांमोना लुबैयो आरो बिथांमोननिफ्राय नैबे एरियानि नैबे जायगानि सोमोन्दै बिथांमोनजों आं सावरायगोन। नैबे समाव आङो गिबियावनो सोंनो लुबैदों, दा फैबाय थानाय समाव नोंथांमोना माबे बिजाथिखौ लुबैयो आरो फैबाय थानाय समाव माबे सोरखारखौ लुबैयो? आं गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिखौ हामलायनाय जासिग्रोबाय। आङो फैबाय थानाय इलेक्सनाव आङो 30 नं सानजा क'क्राझाराव आङो फैबाय थानाय इलेक्सनाव दाख्लैसो बिटिआर इलेक्सनाव देरहानाय एबा सरकार दाफुंनो हानाय माने इउपिपिएल सरकार आरो बिजेपि एजिपि जिएसपि जथाय सरकार दानाय दानि इउपिपिएल सरकारजों सायख'जानाय लरेन्स इस्लारि सारखौनो फैबाय थानाय इलेक्सनाव देरहानानै आसामाव नोंथांमोननियाव नैबे प्रमिला रानिया 30 बोसोर बेवहाय सरकार बिथाङा मिनिस्टार जाबाय, बिथाङा खामानि मावाखै होनबा नोंथांमोननि एरियायाव? जोंनि एरियायावथ' गोबाव बोसोर प्रमिला रानी ब्रह्मआ 30 बोसोर एमएलए जालाय मन्थ्रि जालाय जाबोबाय। अब्लाबो जोंनि बे ओनसोलाव जोंहाथ' गिबियावनो जेंनाया जाहैबाय, सिगांसिन जेंनाया जाहैबाय हा हुनि जेंनायाव जोंहा दाबो हा फाट्टा मोनाखै। जों दाबो इनक्ल'जारावनो दङ जोंनि बे हाया। दा नोंथांमोन मिन्थिनो मोनो जों बेवहाय 30 बोसोर बिथाङा मन्थ्रि जाबाय। दा मन्थ्रि बर'नि सासे बिथाङा आइजो। दा नैबे बेलायाव नोंथाङा मानि थाखाय बिथांखौ नैबे फैबाय थानाय समाव नोंथाङा बेखौ सायख'वाखै? मानो होनोबा बिथाङा मन्थ्रि जालाय एमएलए जालाय जाबोबायना। अब्लाबो जोंनि बे बर'फोरनि समस्या, बे ओनसोलनि समस्या, हा हुनि समस्या, लामा दालांनि समस्या बेखौ प्रमिला रानी ब्रह्मआ मोनसेबो मावफुङाखै। बिनि थाखायनो जों बेखौ नाङा। जोंहा फैबाय थानाय इलेक्सनाव जोङो लरेन्स इस्लारिखौनो देरहासार खालामगोन। बिथांमोनानो सरकार। नैबे समाव बिथांमोनजों आङो एक्सक्लुसिभ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगासिनो। आं गुबुन सासेजों सावरायबावगोन। नैबे समाव नोंथाङा मा बुंगोन दे फैबाय थानाय समाव जिहेतु नैबे आसाम एसेम्बलि बिसायख'थि जानो थांगासिनो आरो बे बेलायाव नैबे नोंथांमोननि 30 नं सानजा नैबे क'क्राझार, दा क'क्राझाराव सानै बेवहाय गोख्रों पार्टि जिहेतु इउपिपिएलनिफ्राय लरेन्स इस्लारि आरो बिपिएफनिफ्राय गोलाव सम बिथाङा एमएलए जानाय प्रमिला रानी ब्रह्म। दा नैबे बेलायाव नोंथाङा मा बुंनो नागिरो? गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनि चेनेलनि नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय। दा जोङो सिगां समाव बेसेबांबा गोबाव बिपिएफआव थाबोबाय। बिपिएफआव थाबोनानै जोङो जेबो खामानि मोनाखै। हाग्रामा गभर्नमेन्टआ जेन'बा बिपिएफआ 15 बोसोर सालायबाय आरो प्रमिला रानिया 30 बोसोर एमएलए मन्थ्रि जाबोबाय। बेवहाय जोंनि लामा बे बिसमुरिनि ओनसोलाव थानाय पाबुआजरा गामिया गोदोसोनाय गामि आरो बेवहाय जोंनाव दिनैसिम बे प्रमिला रानिया मन्थ्रि जाबोनाय 30 बोसोर मन्थ्रि जाबोनायाव जोंनाव अन्थाइ थरसे गोलैनाय गैया, लामा सामा आरो दालां मोजां गैया आरो जोंनि हा हुआथ' जाखायाखै। इलेक्सन फैब्ला बुङो गोदै उमुक हरगोन माबा माबि हरगोन बिदि। बैफोर खामानिफोरा जिहेतु बिथांमोना बुंदों जे नोंथाङा बुंदों जे बेफोर खायसे अन्थाइ हरगोन बा हमना ला लामा सामा जागोन, बेफोर जाफुङाखै नामा? मोनसेबो जाफुङाखै जोंनियाव। दा जाफुङैनि थाखायनो जोङो दा जोंनि बे पाबुआजरा हालामनि आइ आफा बिदा फंबाय गासैबो सुबुङानो जोङो दा खौसे जानानै जोङो दा इउपिपिएल गभर्नमेन्टखौनो देरहासार जाहोनो जोङो दा नैबे लरेन्स सारखौ, जोंहा बिटिआरनि सिगनेटरि बिथाङा
बेखौनो देरहाहोगोन होननानै जों मिजिंथिदों। नैबे समाव बिथाङा फोरमायदों मा लरेन्स इस्लारिखौ बिथांमोना भट होनानै देरहासार होनो नागिरदों। दा नैबे समाव आङो नोंथांमोननो नैबे समाव आङो सोंबावनो नागिरदों। नैबे समाव नोंथाङा मा बुंनो नागिरो? बे फैबाय थानाय बिसायख'थियाव सानै जिहेतु 6 थारिखआव नैबे समाव इलेक्सन जानो थांगासिनो आसाम एसेम्बलि। दा बेवहाय सानै केन्डिडेट, स्ट्रं केन्डिडेट, सासेया जाहैबाय लरेन्स इस्लारि, सासे BPMनि प्रमिला रानी बर। दा नैबे समाव नोंथाङा मा बुंनो नागिरो? गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लिखौ बरायग्रोनानै लाबाय। दा जोंनियावथ' खुनु लामा सामायानो थाबायथाव बा थाबायजाथाव नङा। दा प्रमिला रानीया 30 बोसोर MLA थांदोंब्लाबो बियो जेबो सुबिदा होनो हायाखै। दा माबा लामा सामानिल' खोथा नङा, हिनजाव माहारिनि थाखायबो बियो बायदिसिना होनो हायाखै। नाथाय होगोन होआखै बेफोरखौ? जेबो होआखै, बियो मोनाखै जेबो। बिनिखायनो जोङो दा बेखौ प्रमिला रानीखौ एखे बाद होनानै जोङो दा फैबाय थानाय बिधान सभायाव जोङो लरेन्स इस्लारि सारनोनो भटखौ होनानै देरहासार खालामनानै जोंनि मोननांगौ फिथाइखौ जोङो मोननो लुबैदों आरो दा। नोंथाङा बुंदोंबा नैबे प्रमिला रानी मेडामा जेबो खामानि मावाखै होनना बुंदों। दा लरेन्स इस्लारियाबो बेबायदि जायोब्ला नोंथांमोना मा बुंगोन? लरेन्स इस्लारि सारखौ जों देरहाहोग्रोनानै नायनोसै लरेन्स इस्लारि सारा बेसेबांदि आवगायनो हायो खामानिफोराव। दा बिथांमोना लरेन्स इस्लारिखौ सापर्ट होगोन होनना बुंदों। बिथाङा गोलाव बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै खामानि मावबोदों। बेखौ नोंथांमोना मिथिगौ। नैबे समाव आङो गुबुननाव सोंबावनो थाखाय सिगांदों। मा बुंगोन बे समाव? आं मा होननो रोंबावनो, होनफेराना आङो। मोननाया जोङो जेबो मोनाखै बिसिनिफ्राय। न' मोनगोन ना मोनाखै? न'बो मोनाखै जोङो। न' फैबाबो होआ, जों मोननांगौखौ गावसोरनो लायो। ओमफ्राय गाननाय दख'ना फैबाबो, साथा सुथा फैबाबो गावसोरनो मोनायाव राननानै लायो, जोंनो होआ। सोर मोनायाव रानना लायो? बिसोर गासिबो राननानै लाजोबो। जोंनि गामिनि मानसिफ्रा बासि लायो, गावसोरनो लायो। सोर लायो? माबे हानजाया लायो? बिसोर मेम्बारफोर लाजोबो। बिसोर गासिबो। सानसेखालिबो आंना फिसाजोआ साथा बिनानै लायनो थांबाय। साथाखौ नोंसिनि मोना, नोंस्रा मोना। मानि थाखाय मोनानो? मानि थाखाय मोना? जोङो बाहाय थानायनि थाखाय जोंनो होआ। नैबे समाव बिथांमोना बुंदों मा नैबे न'आव माखासे राजखान्थि हान्जाफोरा जेब्ला नैबे साथा मुसारि जुदि रानोबा, दख'ना रानोब्ला बेखौ मोना होननानै बुंदों। आरोबाव सोंबावगोन आङो, मा बुंगोन बेनि सायाव? मोननायाथ' मोनखाथारा। आंहाथ' बायदिसिनासो होनजाखायो। मा होनजायो? मोना नोंस्रासो होनजाखायो जोंहा। आरो अनेक बायदिसिना जाबोबाय, मोनसेबो मोनथायानो गैखाया। हारसिं होननानै मावरिया होननानै होफेरखाया। अननायबो गैखाया, बोरायबो गैखाया। नैबे समाव बिथाङा बुंदों मा खायसे मोननो गोनां खायसे मुवा बेसादफोरखौ बिथांमोना मोना होनना बुंदों। आरोबाव नैबे समाव आं सोंनो थाखाय सिगांगोन, बेवहाय लरेन्स इस्लारि बिथाङा नैबे 30 नं सानजा क'क्राझाराव बिथाङा बिसायख'थि गेलेगोन आरो प्रमिला रानी बिथाङाबो गलायगोन। नैबे समाव आङो फाबुआ जरा गामियाव दंफैयो आरो फाबुआ जरा गामिनि सुबुंफोरजों आं दान्दिसे सम सावरायगासिनो आरो बिथांमोननिफ्राय माखासे बाथ्रा नोंथांमोननो मोनथिहोगोन। आरो लोगोसेनो नैबे समाव आं सोंनो लुबैदों, नोंथांमोननियाव हाग्रामा महिलारिया नोंथांमोननि समस्तिनि, दा बे बेलायाव नोंथांमोननि जायगाफोरा माबायदि डेभेलप जादों? खुलुमबाय बयनिसिमबो। जोंनि जायगायावथ' मा होननो, जेबो डेभेलपआनो गैखाया आरो जोङो मोनफेरखायाखैबो। ओंखायनो जोङो देग्लायनि बे आसाम एसेम्बलियाव जोङो लरेन्स सारखौनो देरहासार खालामनानै देरहागोन, बिदिनोसै आरो। नैबे समाव बिथाङा बुंदों लरेन्स इस्लारिखौ देरहाहोनो थाखाय बिथांमोना खामानि मावगोन होनना बुंदों। आं नैबे समाव सासे गामिनिनो सासे सुबुंनाव सोंबावनो नागिरदों आङो। दा बेवहाय हाग्रामा महिलारिया नोंथांमोननि समस्तिनिनो, बेवहाय नोंथांमोना माबायदि बिथांनिफ्राय लुबैदों आरो माबायदि नोंथांमोननि जायगायाव डेभेलप जादों होनना नोंथाङा बुंनो नागिरगोन? खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लिखौ। गिबियावनो आङो बुंनो नागिरदों, थांनाय 17 बोसोराव हाग्रामा सारजों माखासे समाव जोङो दङमोन, नाथाय बिथांनिफ्राय जेबो अनसुंथाइ जोङो मोननो हायाखै। लामा सामाबो गैया, बान्दो दालांबो गैया। जेबो बिथांनिफ्राय जिखि जाया मानो, जिखि माबायाव हरा मानो, फिसा फिसौ मालबाबो हरा मानो जोङो मोनफेरनाय जायाखै। आरो लामा सामा दालां दुलां जेबो गैया आरो मोनसेबो डेभेलप मोननाय जायाखै आरो। बिनिखायनो जोङो नैबे दा बिधान सभा इलेक्सनाव जोङो देरहासार होनो नागिरदों। बिटिआरनि जे सिगनेटरि बिथांनो जोङो दिनै MLA दारायनायाव बिथांखौनो जोङो दैथायहरनो थाखाय जों थिरांथा लानाय जादों।
नैबे समाव मानि थाखाय जे 17 बोसोर बिपिएफआ बेवहाय रायजो बा नैबे सरकार सालायबाय दा 17 बोसोराव माबे बिथिङाव नोंथांमोननियाव खामानि जायाखै होनना नोंथाङा बुंनो नागिरो? बे बिथिङाव माने ओरैबायदि माने नायसनना जोंनो चिफ सारानो जोंनि एरियानि मानसि नाथाय एरियानिब्लाबो जोंखौ मोनसेबो नायसननाय जायाखै। पाबुआ नङा बे अल बिसमुरि एरियाखौनो बिथाङा नायसननाय जायाखै बेखिनिखौनो आङो बुंनाय जाहैबाय। पाबुआ जरानि गामिनि रायजो राजा बिथांमोनजों आङो दान्दिसे सम सावरायगासिनो नैबे समाव आङो सोंबावनो थाखाय आवगायदों नैबे समाव नोंथाङा मा बुंनो नागिरो दे फैबाय थानाय आसाम एसेम्ब्लि बिसायख'थिया जागासिनो दा बेवहाय आसाम एसेम्ब्लि बिसायख'थियाव 30 नं सानजा क'क्राझारनिफ्राय लरेन्स इस्लारि आरो प्रमिला रानि बिथांमोना गोख्रों मोनसे राजखान्थि हान्जाजों फोसावदिंगासिनो दा बे बेलायाव नोंथांना नैबे एरियानि थाखाय नोंथाङा मा बुंनो नागिरो? आंथ' बुंफेरलाबायाबोहाय दा जोङो बिनि थाखाय बेजोंनो जोङो सिगाङाव मदद होबोदोंमोन थेवब्लाबो जोंखौ रान्दि दुखि होनानै जोंनि सायाव जेबो मदद होआखै गाननाय जोमनाय बिनि होनायखौ जों मोनाखै ओमफ्राय दा जोङो लुबैदों गोदान सरखारजोंनो थानो आं इसिबांबो बुंनो रोङा। नैबे समाव बिथांमोना बुंदों नैबे बिटिआर थामहिनबा बिटिसिआव दा सरकार गठन खालामनाय इउपिपिएल जिएसपि आरो नैबे बिजेपि दा बेवहाय एलायन्स जानाय बे सरकारजोंनो बिथांमोना थानानै खामानि मावगोन ना नैबे समाव आङो फिन सोंगाब सोंनो थाखाय आङो सिगांदों नैबे समाव आं पाबुआ जरा गामियाव दङ आरो पाबुआ जरानि रायजो राजाफोरजों सावरायनाय हाबाफारि बेखौ लागासिनो नैबे समाव नोंथाङा मा बुंनो नागिरो? जोंनालाय बे सोरखार गोदाननो होगोन आरो नलेज मानि थाखाय होगोन? मोनैनि थाखाय। मा मोनाखै नोंथांमोना? जेबो मोनाखै। मा मोनाखै? बिदिनो बायदिसिना सफैनायफोरखौ मोनैनि थाखायनो। बेखौ बेनि दायनिगिरिखौ सोरखौ होननानै बुंगोन? बिपिएफफोरखौनो। बिपिएफफोरखौ दा बिथाङा बुंदों खायसे मुवा बेसाद मोनैनि दायनिगिरिखौ बिथांमोना नैबे बिपिएफ सोरखारखौ थामहिनबा थांनाय सम बाबेनलांनाय समफोराव बिथांमोना खामानि मावाखै होननानै बुंदों। आं नैबे समाव फिन आरोबाव सोंनो थाखाय आवगायगोन मा बुंगोन? आंथ' मा होननो फिसा फिसौ फरायनाय दं एसे एनै सुबिदाखौ लुगैबाबो मोननो थाङाखै कलेज फरायनाय दं एसे एनै जेबो रावबो खाथिनि मेम्बार बायदिसिनाफ्राबो रावबो नायस'ना आं बिनि थाखायनो बे हान्जाखौ सुखुवा लरेन्स इस्लारिनोनो आं एबार होगोन। गासैजोंबो लोगोसे जौगानायनि लामायाव इउपिपिएल सरकारनि दान मोननैयाव मावफुंनाय मावफारिफोर क'क्राझाराव कालचार कमप्लेक्स कम सेन्टार अफ एक्सिलेन्स लुफुंनो थाखाय मावबिथांखि लानाय जायो। फै जों बयबो खौसेयै बिटिआर हालामाव गोजोन खौसेथि आरो जौगानायनि थाखाय इउपिपिएल हानजानो ट्रेक्टरनि सावगारियाव गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहासार होबावदिनि। नैबे समाव बिथाङा बुंदों लरेन्स इस्लारिनो फैबाय थानाय समाव बिथांनोनो भट होनानै देरहागोन होननानै बुंदों। आं नैबे समाव पाबुआ जरा गामियाव सोंगाब सोंनाय गामिनि सुबुंफोरजों आं सावरायनाय बे हाबाफारिखौ लागासिनो नैबे समाव मा बुंगोन? आं मा बुंनो रोंनो दिनै जोंहा गामियाव बिदिनो मेम्बार दंबाबो जोंखौ नायस'ना बिदिनो थाखा फैसा भट होनोसै बा थाखा होगोन न' मोनगोन होननानै बुरखायो ओमफ्राय जोंखौ नायस'ना जोङो दा फिसाफोर फरायनाय दं जोंखौ जेबो नायस'ना जेबो अनसुंथाइ होआ। नोंथांमोना नायगासिनो दं बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय नोंथांमोना नैबे पाबुआ जरा गामि बे पाबुआ जरा गामियाव आं रायजोफोरजों सावरायनाय बे हाबाफारिखौ लागासिनो नैबे समाव आङो सासे गामिनिनो बोराय गाजोला बिथांजों आं दान्दिसे सम सावरायगोन आरो बिथांनिफ्राय मोन्थिना लागोन नोंथाङा मा बुंगोन नैबे समाव फैबाय थानाय 6 थारिखआव जानो गोनां दे आसाम एसेम्ब्लि बिसायख'थि बे बिसायख'थियाव नैबे बिपिएफ आरो इउपिपिएलनिफ्राय सानै गोख्रों सासेया जाहैबाय 30 बोसोर नैबे नैबे मिनिस्टार जानाय थामहिनबा बिथाङा एमएलए जाखांबाय आरो बेनि अनगायैबो लरेन्स इस्लारि जाय लरेन्स इस्लारिया दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै गोलाव सम खामानि मावबाय सासे बिटिआर एकर्डनि सिगनेटरि बिथाङा नैबे समाव 30 नं नैबे सानजा क'क्राझार बे क'क्राझाराव बिथाङा सासे केन्डिडेट महरै गासिनो दं। बे बेलायाव नोंथाङा मा बुंगोन सोरखौ नोंथाङा सायख'गोन बे सानैनि गेजेराव? दानिसो गोदानै सायख'जानाय जोंना लरेन्स सारखौनो सायख'गासिनो दं। मानो होनबा बिथाङा गोदानै दावखोबोनायाव जोङो बाहायनो सापर्ट दं आरो आगोलनि 30 बोसोर एमएलए सालायदोंबा बिथाङा जोंनि ओनसोल आरो एरियानि मोनथाय सुबिदा सुजुगखौ दिनैसिम जेबो होनो हायिनि थाखाय जोङो गोदान बिजाथिखौनो देरहासार खालामनो थाखाय जोङो रायजो राजा आसा खालामदों।
नैबे बेलायाव बिथाङा बुंदों मा गोदान सरकाराव थानाय थामहिनबा लरेन्स इस्लारि बे लरेन्स इस्लारिखौ बिथांमोना देरहा होगोन होननानै बिथांमोना बुंदों आरोबाव गुबुन बिथांमोनजों आं सावरायगोन बिथांमोननिफ्राय गोबां बाथ्राखौ आरोबाव मिथिहोगोन नैबे समाव आङो फाबुआ जरा गामि बे फाबुआ जरा गामिनि सुबुंफोरजों सावरायनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ आङो लागासिनो नैबे समाव नोंथाङा मा बुंनो नागिरगोन फार्स्टलि नोंथांमोनखौ बरायग्रोबाय माने बिधान सभायावहाय जोङो एबारहाय माने सोलायनायखौ लुबैखादों आरो गासिबो गामिनि रायजो राजाफ्रानो फाइनालि जों सोलायखागोन मानोना सिगनेटरिखौहाय देरहाहोनाया खामानि मावहोनाया जोंनि बिबान जायो लाइमोनफोरनि जों ओंखायनो दा बेवहाय लाइमोनफ्राबो मोनसे केम्प बानायदों जाहाथे जोङो थैथाब थांथाब खामानि मावनानै लरेन्स सारखौहाय जोङो जेब्लाबो गोजौआव दैखांहरगोन आरो फाइनालि लाइमोनफोरनि थाखाय नोंथांमोना नैबे समाव लाइमोननि बाथ्रा बुंदों दा बेवहाय थांनाय 17 बोसोराव BPF सरकारा बै लाइमोनफोरनि थाखाय जेबो खामानि मावाखैमोन नामा नोंथांनि फाइनालि गैयाखौनो बुंजाखायो लाइमोनफोरनि थाखायथ' नोंथांमोनाबो नुखाबाय जेराव जेबो गैखाया दा जोंनि बिसमुरि एरिया हिसाबैथ' स्टुडेन्टफोर माबाफोर एसे एनै बेरायनो बा पिकनिक जानो बा फरायनायनि मुङाव एसे एनै रां बिहैबाबो फाइनालि बिसमुरिनिखौ माबा मांकि होननानैसो रायहरो मोख्रा होननानैसो रायहरखायो प्रमिला बेखौ सोर रायो प्रमिला मेदामाहाय बुंहरखायो आरो बिसमुरि हिसाबै हाग्रानि मानसि होनना बुंहरखायो जोंखौहाय दा बेवहाय बिथाङा फोरमायदों मा प्रमिला रानि मेडाम बिथाङा मांकि होननानै बिथांमोनखौ रायो होननानै बिथांमोना बुंदों दा बे बेलायाव नोंथाङा दा आथिखालाव मा लुबैयो माबे मोनसे आथिखालाव जोंनावथ' दा बे फाबुआ जरा बिसमुरि हिसाबै जोंना लामा दालांफ्राबो दाबो नायजाखाया आरो लाइमोनफोरनिफ्रायबो जेबो बेबस्था गैखाया जोंना नै बेवहाय मोनसे क्लाब दङ बे क्लाबाबो दाबो रेजिस्टार जाखायाखै आरो गोबां 17 बोसोरावहाय बिसिनि BPFनि मानसिफोर दंबाबो बिथांमोनाबो खामानिखौ दाबो साक्सेस खालामनो हायाखै ओंखायनो एबार नेक्स्टआवहाय जोङो बे UPPLआ जुदि बिधान सभायाव देरहानानै सरकार दायोब्ला जोङो बेखौहाय फाइनालि खालामनो नाजागोन आरो रेजिस्टार खालामनो नैबे समाव फाबुआ जरा गामि बे फाबुआ जरा गामियाव आङो दंफैयो नैबे समाव सावरायनाय जे हाबाफारि बे हाबाफारिया सोलिगासिनो आं नैबे समाव बे गामिनिनो सासे सुबुं बिथांजों आं दान्दिसे सम सावरायगोन मा बुङो नैबे बेलायाव फैबाय थानाय बिसायख'थि जानो थांगासिनो आसाम बिसायख'थि एसेम्ब्लि बिसायख'थि बे जानो थांगासिनो आरो बे बेलायाव नोंथाङा माबेबायदि बिजाथिखौ नोंथाङा हास्थायो गिबियावनो चेनेलखौ बरायग्रोनाय थाबाय दा जों माने जोंथ' डेभेलपआनो जोंनाव गैखाया हिसाबै माने प्रमिला रानिया 30 बोसोर सालायदों MP MLA मन्थ्रि जाबोदों बे फरेस्ट मन्थ्रिबो जाबोदों नाथाय जोंनि हाया दासिमबो जायाखै खिन्थु जानांसिगौमोन जों सानदोंमोन जोंनि मानसि हिसाबै जोंनि हाया मालाबा जाखांसिगौमोन आरो जानांगौमोनखौ नाथाय बेखौ मावनो हायाखै आरो जोंनि दालां बायदिसिना जेबो जायाखै जों दाबो बिराद अबेबा दालांखौ जोङो औवा बायनानै खरस खालामनानै गोबां माने थाखा खरस बोसोरै जों गारनानै खामानिखौ मावनांगौ जायो नोंथांमोननि जायगाया BTCनि बिखा थामहिनबा नैबे जायगानिफ्रायनो सारा BTCखौ मोनब्रै जिल्लाखौ बे जायगानिफ्रायनो सामलायो दा बे बेलायाव नोंथांमोननि जायगायाव आरो नैबे BTCनि जायबा चिफ बिथां हाग्रामा महिलारिया बिथाङा नैबे जायगायावनो बिथाङा नोंथांमोननि समस्तिनि दा बे बेलायाव नोंथांमोननि जायगायाव डेभेलप जायाखै बुंनाया बेसेबां सैथो डेभेलपआनि माने बेथ' सैथोखाथार एकदम गैखाथारा नोंथांमोनाबो बेरायबा नुगोन अबेबा लामाजों माने गारियानो सोजाया बेबादि आरोखि आरो मोननांगौआथ' जेन'बा मोनखायाखा जेन'बा बायदिसिना सौफैयो मालाय गावसोर गोजा लायो आरो गावसोरनि चेनेल थानायफ्रासो लायो कि जाखांबायमोनबो खोमा मालाबाफोर दालांफ्राबो सिरि जोंथ' बेखौ मोनथियाखै फात्ता मोनाखै सिरि माने सिपिफ्राव गावसोर सोनानै लाजोब्बाय दा बेयाव जों फात्ता मोनाखिसै आरोखि नैबे समाव बिथांजों आं सावरायबाय नैबे फाबुआ जरा गामि बे फाबुआ जरा गामियाव आङो माखासे सोंथि सोंनाय आरो बिथांमोननिफ्राय माखासे बाथ्रा मोनथिनाय बे हाबाफारि सोलिगासिनो नैबे समाव आङो फाबुआ जरा गामियाव दंफैयो आरो फाबुआ जरानि गामिनि रायजो राजा बिथांमोनजों आं दान्दिसे सम बिसायख'थिनि सोमोन्दै सावरायनाय बे हाबाफारिखौ लागासिनो आं नैबे समाव सासे बे गामिनिनो सुबुंजों दान्दिसे सम बिथांनिफ्राय मोनथिना लानि बिथाङा मा फैबाय थानाय समाव माबेबायदि बिजाथिखौ बिथांमोना लुबैयो जोङो गोदान सरकारखौनो जोङो हामलायथियो मानो होनोबा गोजाम BPF सरकारा गोबाव सम गावसिनि राजनितिजों सरकारखौ सालायलांबाय दिनैसिम बे जोंनि फाबुआ जरा ओनसोल हथात बिसमुरि एरियानि माखासे लामाजों लोगोसे गामियारि जौगानाय जि रोखोम जानांगौमोन दिनैसिम दै खुरखानाय दङ साम'खा दै गोबां रायजो राजाफोरनि हाखौ दिनैसिम दैया खुरखाना लांदों जोङो बे दैखौ रैखा खालामनो थाखाय खुरखानायखौ रैखा खालामनो थाखाय जोङो सरकारनिसिम गोबां जोङो गसर गाफैदोंमोन नाथाय BPF सरकारा दिनैसिम जोंखौ थोबसेबो माबा खामानि मावनांगौनि बिबानखौनो लायाखै बिनि थाखायनो जोङो दिनैसिम
गोदान सरकारखौसो जों हास्थायो मानो होनोबा गोदान सरकार जायोबासो बेफोरबायदि उन्नतिफोरखौ जोङो मोनगोन आसा खालामो गोदान सरकारा बै नोंथाङा बुंनाय जिखिनि उन्नति जानायनि बाथ्रा नोंथांमोना बुंदों खामानि मावनायनि बाथ्रा बुंदों बा मोनगोन होननानै बुंदों बे बेलायाव गोदान सरकारा खामानि मावाब्ला नोंथाङा बेनि सायाव मा बुंगोन जोंहा निस्सय बिसास दङ गोदान सरकारा मानो होनबा गोबाव सम फरायसा आफादाव बिबान मावनानै दिनैसिम बिटिआर सुक्तियाव सिगनेटरि हिसाबै बिथां लरेन इस्लारिया निस्सय जोंनि ओनसोलखौ डेभेलप खालामगोनखौ जा मिजिं दं बिनि थाखायनो जोंनि पाबुआ ओनसोलनि गासिबो रायजो राजाफ्रा दिनैसिम बे लरेन सारनोनो भटखौ होनानै देरहासार खालामनो होननानै जोङो थांखि लाबाय दा बेवहाय नोंथांमोननि समस्तियावनो हाग्रामा महिलारिया नोंथांमोननि समस्तिनो दा हाग्रामा महिलारि नोंथांमोननि समस्ति हिसाबाव नोंथांमोननि जायगायाव बेसेबांसो डेभेलप जादों बेखौ नोंथाङा मा बुंगोन बेखौथ' ओरैनो जोङो नायबानो नुनो मोनो मानो होनोबा बिसोरो इलेक्सन सम फैयोब्ला बिसोरो जोंनिसिम फिल्डआव फैनानै जों ओरैबायदि मावगोन ओरैबायदि बे दालांखौ जों मावगोन इलेक्सनखौल' जोंनो भटखौ होनानै जों देरहासार खालाम बेनि उनावनो इलेक्सन बायनाय लोगो लोगो बे लामा आरो बेजों लोगोसे दालांफोर जिखिनि बायग्लिनानै दङ बेफोरखौ मावफुंनो होननानै बुङो नाथाय इलेक्सना होनानै पाब्लिकफोरनिफ्राय भट मोननानै बिसोर देरहालांनायनि उनाव जोंखौ माने सिनायै बायदि खालामो सैसै खालामो बिनि थाखायनो जोङो गोजाम राजखान्थि हान्जा बिपिएफखौ जोंनो नांथारला होननो हायो नैबे समाव आङो बड'लेण्ड बुब्लिनि साफ्रोम नायगिरि बिथांमोननो पाबुआ जरा गामिनि सुबुंफोरजों पाबुआ जरा गामिनि रायजो राजा बिथांमोनजों सावरायनाय बे हाबाफारिया सोलिगासिनो नैबे समाव आङो पाबुआ जरा गामिनिनो सासे सुबुंजों आं सावरायगोन आं बिथांनिफ्राय माखासे बाथ्राखौ मिन्थिना लागोन जे बिथाङा आसाम बिधान सभा इलेक्सनाव बिथाङा माबायदि बिजाथिखौ बिथाङा लुबैयो खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि स्निप एक्सुवेलि बुंनो थाङोब्ला आं बिपिएफनि कर्मिमोन सिगाङाव नोंथाङा सिगांनि समाव बिपिएफजों खामानि मावोमोन जेला बिटिसि जायो अब्लानिफ्रायनो आं बिपिएफनि जानानै आं खामानि मावबोदोंमोन दा एक्सुवेलि आं बिसोरखौ जौगाखांनाय खामानि मावैखौ नुनानै दा फैबाय थानाय एसेमब्लि इलेक्सननि मुङाव आं इउपिपिएल हान्जाखौनो सापर्ट होनो थाखाय आं आवगायबोबाय दा मा जाहोनाव नोंथाङा बिपिएफनिफ्राय नोंथाङा ओंखारबोखो आरो नोंथाङा माबे मोनसे खौ बिपिएफआ खामानि मावाखै बा फिल खालामदों नोंथाङा जे बे राजखान्थि हान्जाया जे नोंथांमोननि थाखाय मावना होआखै बा बेवहाय आं थांनायनि थाखाय जायगाया थिग नङा बेफोरखौ नोंथाङा माबे मोनसे बिथिंखौ लानानै नोंथाङा बे जायगानिफ्राय ओंखारबोखो दा नायनो थाङोबा जोंनि ओनसोलाव जेसेबांनाखि लामा सामा दं आरो हा हुनि खेत्रखौनो बुं बे मोनफ्रामबो जोंनाव दा दिनैसिमबो साक्सेस जायाखै गासिबो आद्रा जानानै दं नैबे समाव आङो पाबुआ जरा गामिनि रायजो राजा बिथांमोनजों सावरायबाय आं नैबे समाव नोंथांमोननो पाबुआ जरा गामिनि सुबुंफोरनि गोसोनि जे हास्थायनाय गोसोनि लुबैनाय थामहिनबा फैबाय थानाय आसाम एसेमब्लि बिसायख'थियाव बिथांमोना माबे बायदि बिजाथिखौ बिथांमोना लुबैयो आरो नैबे क'क्राझारनिनो नैबे पार्ट बिसमुरि जायगा बे बिसमुरियाव नैबे थानाय पाबुआ जरा गामि बे पाबुआ जरा गामिनि सुबुंफोरा मा लुबैयो आरो बिथांमोना माबे बिजाथिखौ हास्थायो बिनि सोमोन्दै बिथांमोनजों सावरायबाय आरो लोगोसेनो बड'लेण्ड बुब्लिनि साफ्रोमबो नायगिरिखौ नैबे समाव खुलुमनानै दोनथ'बाय गोजोन्थों गासैजोंबो लोगोसे जौगानायनि लामायाव इउपिपिएल सरकारनि दान मोननैयाव मावफुंनाय मावफारिफोर क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव बड'लेण्ड इन्सटिटिउट अफ रुराल डेभेलपमेन्ट लुफुंनो थाखाय मावबिथांखि लानाय जायो फै जों बयबो खौसेयै बिटिआर हालामाव गोजोन खौसेथि आरो जौगानायनि थाखाय इउपिपिएल हान्जानो ट्रेक्टरनि सावगारियाव गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहासार होबावदिनि